हेलो गाइस नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां एसएससि नि एडमिट कार्डखौ नायनो हाबाय सिगाङाव सोरबाफोर एप्लाइ खालामनाय दङब्ला नोंथांमोना नायनो हासिगोन आरो बोरै नायो बेखौ रोङाब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनानै लानो हागोन गोबाव खालामालासिनो स' लेट्स गो लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै नैबे गोजौथाराव एसएससि एनिआर माने टाइप खालामनांगोन आरो टाइप खालामनानै ग'आव होननांगोन आं दा एसएससि एनिआर टाइप खालामसै एसएससि एनइआर बिदि टाइप खालामनानै बे ग'आव नैबेयाव क्लिक खालामनांगोन आरो ग'आव आं दा सेरबाय ग'आव नै क्लिक खालामबाय लडिं जागासिनो दं अपेन जाथ'वाखै नै अपेन जाबाय बेनिफ्राय नै बेहाय क्लिक खालामनांगोन आरो वेबसाइटआ बेनो एसएससि एनिआर गाव दं https डट मोननै दं ओमफ्राय स्लेश www.sscer.org.in स्लेश बेनो बेहाय होदों आरो बेहाय नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आरो बेखौ ओमफ्राय मा खालामनांगोन क्लिक खालामनांगोन आरो बेहाय जुम खालामबाय आं एसे नोंथांमोनाबो नायनानै लादो बेदि नायो आरो नैबेहाय क्लिक खालामनांगोन दा नों नैबेनो आरो एसएससि एनिआर आं बेयाव क्लिक खालामसै दा क्लिक खालामबाय आङो लडिं जागासिनो दं अपेन जाथ'वाखै नै गेंबाय वेबसाइटआ बेनिफ्राय ओरै राइट साइडआव बैथिं खनायाव क्लिक खालामबावनांगोन आरो नैबेहाय क्लिक हियार टु डाउनलड एडमिट कार्ड एन्ड टु नो दि स्टेटास एक्सेप्टेड दिस बेहाय माने एडमिट कार्डखौ डिक्लेयार जाबाय बेहाय नायनो हायो आरो नोंथांमोना नायनो गोसो दंबा बेहाय क्लिक खालामनांगोन आरो आं दा क्लिक खालामनाय होनोसै बेहाय क्लिक खालामबाय आङो बेनिफ्राय बोरै अपसन नुजाबाय मोनथाम रोखोमनि अपसन दिन्थिदों बेहाय डिटेल्स अफ केन्डिडेट्स रेजिस्ट्रेशन नं डेट अफ बार्थ बे मोननै बुस्थु रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो डेट अफ बार्थ बेजोंबो नायनो हागोन बेहाय रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ होदो डेट अफ बार्थखौ होदो ओमफ्राय नैबे सार्च स्टेटासआव होदो अब्लानो बै नोंनि माबाया जाखांबाय एडमिटआ ओमफ्राय इउ नो इयर रल नाम्बारजों नायनो हायो नै रल नाम्बार होदो डेट अफ बार्थ होदो बेहाय बे मोननैजोंबो नायनो हायो बेनिफ्राय नैबेहाय होनदों केन्डिडेट्स नेम माने मानसिनि नामजों डेट अफ बार्थजोंबो नायनो हायो ओमफ्राय बेखौ लिरखांबा नैबेहाय सार्च स्टेटास बेयाव क्लिक खालामनांगोन आरो दा मानसिनि नामजों नायनायखौ आं मोनसे एग्जाम्पल होनायसै ओरैनो बेहाय जिखिजाया मोनसे नाम लिरनांगोन आरो जाय मानसिया एप्लाइ खालामदोंमोन बै नामखौ होननांगोन आरो बेहाय डेट अफ बार्थ होननांगोन आरो बेनिफ्राय नैबेहाय क्लिक खालामनांगोन आरो नैबे सार्च स्टेटासआव आंनाव बेयाव क्लिक खालामसै वेबसाइटआ बिजि जानो नागिरबाय थायो सम लानानै सम अपेन जायो आरो टाइम लानानै टाइम अपेनबो जाद'नो नागिरथारा वेबसाइटआ एसे बिजि जाबाय थायो बांसिन मर्निं ओमफ्राय इभिनिं बे टाइमाव मोजां जायो नाइटआवबो एसे मोजाङैनो जायो आं दा सार्च स्टेटासआव क्लिक खालामनोसै अपेन जाना जाया नायनोसै बेनिफ्राय जेबो गैला आरो डाइरेक्ट जाखांहैखाबाय जेबो खालामनांगौ गैला बेयाव स्टेटास माबा सार्च स्टेटासआव होबानो जाबाय आरो नोंथाङा नुसिगोन आरो दा नुसिगोन आंबो अपेन जायोब्ला दसे सम नेनोसै अपेन जायोना जाया एसे सम लागोन माने गोबां मानसिफोर नायोना बेनि थाखायनो एसे बिजि जायो वेबसाइटआ स' नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच नै अपेन जाबाय गाहायाव जाखांबाय नै केन्डिडेट नामा बेयो ओमफ्राय नै एग्जाम डेटआ 6 तारिखआव होननानै सय मार्चनि 6 तारिखआव 2019 रिपर्टिं टाइमा 11 AM एग्जाम सिटिया गुवाहाटि डाउनलड एडमिट कार्ड बेखौ 27आवसो डाउनलड खालामनो हागोन दा हाथ'वा आंना आरो दस्राफोरनो आगोलाव दंबा आगोलाव हागोन माने एग्जाम टाइमा समान जाया नालाय उन आगोल नालाय जागायसिगोन फेब्रुवारिनि 11निफ्रायनो स्टार्ट जागोन आंना 27आवसो बख'नो हागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच
लोगोफोर SSC नि एडमिट कार्डखौ मेन वेबसाइटआवबो नायनो हायो। आं दा बेहाय टाइप खालामसै SSC नैलाय जाखांबाय ssc.nic.in माने बे वेबसाइटनि नाम आरो मेन वेबसाइटनि नाम। बेहाय थांनानै नायनो हायो आरो एडमिटखौ। आं ग'आव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नै अपेन जाबाय। बेदि जाबाय स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC माने स्टाफ सिलेक्शन कमिशन आरो नटिस नै एप्लाइ दं, एडमिट कार्ड दं, एन्सार कि दं। नैबे एडमिट कार्डआव क्लिक खालामनांगोन आरो गाव गावनि एडमिट कार्डखौ नायनोबा। दा बयनिबो एडमिट कार्डखौ नुबाय। बेहाय क्लिक खालामबाय आं एडमिट कार्डआव। बेनिफ्राय नै बेहाय सेलेक्ट खालामनांगोन आरो जोंना र' नै बियो स्टाफ सिलेक्शन कमिशन एनियार हस्पिटल कमप्लेक्स लास्ट गेटनो बेलटला नै बेहाय आरो बेहाय नर्थ इस्टार्न रिजन बेहाय क्लिक खालामनांगोन आरो आं दा बेयाव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय नैबेबायदि गेंबाय आरो नैबे क्लिक हियार टु डाउनलड एडमिट कार्ड एन्ड टु नो दि स्टेटास एक्सेप्टेड लिस्ट बेहाय क्लिक खालामनांगोन आरो क्लिक खालामबाय आङो नै बेबायदि एखे बे मोनथाम अपसनानो आरो मोनथाम अपसनजों नायनो हायो। रेजिस्टार नं, डेट अफ बार्थ बेजों नायनो हायो। रल नाम्बार ओमफ्राय डेट अफ बार्थ बेजों नायनो हायो। केन्डिडेट नेम मानसिनि नाम ओमफ्राय डेट अफ बार्थ बेजों नायनो हायो आरो बे होनायसै आं एगजामपोल नैबायदि लिरबाय ओमफ्राय नैबेहाय डेट अफ बार्थ होनांगोन मोनसे बायदि होनांगोन आरो बेनिफ्राय नैबेहाय सार्च स्टेटास बेहाय क्लिक खालामबानो जाबाय आरो आं दा क्लिक खालामबाय। नेटआ बिजि नङाबा अपेन जागोन आरो बियो बांसिन फुङाव मोजां नायनो अपेन जायो थाब थाबनो फुंथाराव ओमफ्राय मोनाबिलियावबो मोजां जायो। एसे सम लागोन। स' नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब लाइक खालाम गोबांनिफ्राय गोबां शेयार खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय। बेनिफ्राय उनावहाय जेबो खालामनांगौ गैहैला आरो अट'मेटिक नुहैखासिगोन अपेन जायोब्लानो गाव गावनि एडमिट कार्डखौ नुहैखायो आरो बेनिफ्राय जेबो खालामनांगौ गैला डाउनलडथ' खालामथ'नो हाखाया दा। दिनै फेब्रुवारि 1 डाउनलड खालामथ'नो हाया 6आवबो हाथ'नाय नङा एसे उनफ्राव हागोन। अपेन जाथ'वासै बेनिफ्राय जेबो गैहैखाला नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै नायब्लानो जाबाय आरो SSC नि एडमिट कार्डखौ। थेंक्स फर वाचिं।